गाइसमोन एभरिवान लोगोफोर नायलाय लोगोफोर नायलाय हाम्फिया खथे सावला जोब्बाय दे आयौ खुनु दिन रुटि नाफेरनो रोङा आरोना बियो नाफेराबो नालाय मोनजाफेराखैनो दिनै फार्स्ट टाइम माने जानो नागिरदों रुटि सिबाय आंजों हाबा जानानैसो दिनै रुटि मोनजाफेरसिगोन हाम्फिया मोनजाफेराखैनो ओमफ्राय नै खथेसो नाला जोब्बाय नै रुटिखौ नायलाय रुटि जानाया बिदि जायोनो जारला गैयिसो मानसियानो गांलाब गांथाब मैदेर खोमा बायदि नागासिनो ओमफ्राय नैबे आं सावनाय माने हांनाय होनदो नैबेहाय थावायाव गुल गुल नानांगौब्रा नानो रोङा खामानि गैया रुटि नानो रोङि हिनजावसो मोनफ्लांबायलां रुटि नानो रोङि नायलाय खथे गावनि बायदि नारथारदों बालाय जायो आं ओमफ्राय सावनानै खथे गाव बायदि नारथारदों नायलाय बिदि जायो नायलाय नै आं बिराद बरिया सावखांबाय नै ओमफ्राय दा नै बरियाहाय नै दांबावोसो आं नै बरियानो दा बेलुन बायदि जागोन बेलुन बायदि जाबासो जानो मोजां नांदे बारा जाबाय थानाय जायाना रुटिफोरखौ खुनु दा बोसोरब्रैसो जाबाय दांलै रुटि जायैया दिनैसो जालायबाय जानोसैब्रा दिनै बरियानो बेखौ रलबो बानायना जाबावगोनसो आं दा चिकेन रल संनाय दंखायो आरामसे रल जानांगौ रल मोनजाफेराखैना नोङो मोनजाफेराखै मानोबा आं बानायनायखौ जाब्रा नोङो आंसो नादोंमोन नै सेस नांजोब्बाय आखाया दुल्हन बनामी बरिया दुगुं जामारदोंथ' रोंबावानोमोन आं सोलोंनायखायसो नायलाय गाहा जि नानो गोरोंथारनो ओमफ्राय नालाय हरनाय रोंमारदों ना खामानि गैयानो नै आं नाना खथेबाबो इस खिथु नाखाय होनलायनानै ना फ्राय एवदों जोङो खिथुनिया आखाय होलायबावोसो रुटि संना होबाय आरो ओमफ्राय दायो बहा पियाज होनाय आज क्या बनाना बड़ा मैगं खट खाना बोरमालक जानाय लोंनायनि लाहार फाहार हे भगवान दिस इज चिकेन रोल फार्स्ट आवनो दाउदै होनानै माबाखौ होबाय रुटिखौ बरियाहै जानोसै दायो नुवाखै बेयाव दायो नैबे बेदरजों बेलाथि माबा संनायखौ होसिगोन आरोना नैबे बरियाहै नैबे आंनि गोजा आरोना बेदर दं बिलाहि दं कफि आलु माबा माबि गावनि बांसिन लालायबावो नाय बेदरखौ नाय जाबाय इखौ जानोसै आं दा
माबा देखायबाय थाजाया जानायफोरखौ सोरबा सोरबा सिख्लाफोरासो फैफिननो लुगैलांसिगोन बे लुगैयाबा खामानि मावनाय फोजोबनानै ओरैस्लायनो नै बेखिजा ओमफ्राय मायाव दोना होनो नै नैबो दाबो सिबोला गिदिर जायो फैदों बियो थोरसियानो दंथारोमोन बिराद सिबोर जायोनो बिना जाबायहाय ने आराम जागोन जागोन होद दाउदैसो दां जालाहाय इबो दे जाला आबै दे जाला जाहां जाथारदोंहाय ए अबो जाहोनांगौ बेनोलाय दाना माबो जाहोनांगौ आलु गैयादां बै लास्टनिया माबा बे रुथि बे रुथिखौ दंसै बेनो तनिष्काया मैगं सायगासिनो नै मैगं सायदोंलै तनिष्काया जोंना नै मा मैगं सायदों मा मैगं तनिष्का माथो इन्दिनि माबासो बासथाबजोब्बाय खावलायावलाय मोखाङाव अ भिन्दि लेडिस फिंगार मा मैगं तनिष्का मा मैगं हा बुरजा सायथारबायथ' मैगंखौ नै तनिष्काया मैगं सायनो रोंबाय आप हट जानो मैगङा हट संहैसां दे ए गारनानै सरलायलायथारदों नोङो दे सायबावदो दे सायबावदो दे सायजोबथार बिबैया मा खालामना दों नै खाफालाव बिदिबासो मोजां मोनथार बेहा गेलेनाया